मेंखरबारि होननाय मोनसे गामियावहाय बेंटल लामाजों थांग्रा SSB गेम खाथियावहाय मोनसे सरकारि हा दङ 34 बिगा 34 बिगा बेहाय माने मोननै पार्टी जानानैहाय दङ आरो बे हाखौहाय मोनसेया जाहैबाय गबिन्द सारनि सासे केडार ओमफ्राय बिसिनि नखरनि परियाल बिदा फंबाय ओमफ्राय मोनसे पार्टीया जाहैबाय MLA सारनि पार्टीया जाहैबाय MLA नि नखरनि सानै साथाम मानसि आं नाम गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो खुलुमहरो दिनैनि बे समाव बयखौबो आसा खालामो गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खामानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन दिनैनि बे समाव गेदेरमा रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि बयनिसिमबो भिडिअनि फुटेजखौ नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जेब्ला BPF सरकारनि समाव जेब्ला जयन्त बसुमतारिया आबसुनि सासे स्पिकारमोन बे समाव ओरैबायदि BPFनि दैदेनगिरिफोरखौ BPFनि माखासे पार्टीफोरखौ बिथांमोनखौ जेब्ला गावसिनि जाथि खुरमा गावसिनि नखरनि जेरैबायदि सम्पत्ति थाखा फैसा हा हु बिथांमोना गावसिनि खुंथायाव थानानै बिथांमोना गासिबो सम्पत्ति खामायनानै बेबायदि माखासे खोनासंथावै आरो माखासे खोथाफोरखौ बिथाङा जेब्ला आबसुनि स्पिकार बेबायदि समाव जेरैबायदि जयन्तआ रायदोंमोन दिनैनि समाव बिथाङा UPPL सरकाराव आबसुनि बिबानखौ गारनानै सासे MLA बिथांनि सभाबा दिनै नुबाय आरो लोगोसे बुंनांगोन गबिन्द बसुमतारि बिथाङा जातिनि खामानि मावग्रा आरो खामानि मावग्राबा दिनै बिथांमोना गावसिनि माखासे नखरनिनो बिथांनि जाथि खुरमानो जोंथ' दिनै भिडिअनि माखासे फुटेजाव नुबाय बे ससियेल मिडियायाव नुनाय बायदि माखासे खोथाफ्रा रायजो राजाफ्रा दिनै नुबाय आरो जोंनि खोनानाय जोंनि नुनाय बायदिबा बिथांमोना गावसिनि जाथि बंश गावसिनि परियाल बिथांमोना बेबायदि माखासे खुंथायखौ खुंनो थाखाय दिनै रोखा जाबाय बिथांमोननि सभाबा दिनै रायजोनि खामानि मावनो होननाय माखासे खोथाफ्रा दिनै प्रमाण जाबाय जेरैबायदि जयन्तआ खोथा बुंदोंमोन आबसुआव थानानै बेसेबांबा गिदिर गिदिर खोथा दिनै प्रमाण जाबाय जयन्त बसुमतारिनि माखासे बुंनाय खोथाफ्रा दिनै प्रमाण जाबाय बिथांमोननि माखासे खुंथाया दिनै प्रमाण जाबाय आरो गबिन्द बसुमतारिया माबायदि खोथा बुंदोंमोन जेब्ला हारिनि खामानि मावग्रा बै समाव हाग्रा बंग्रायाव थानानै जातिनि खामानि मावग्रानो बियो बिथाङा दिनै जों गावसिनि लोगोनो गावसिनि जाथि बंशनो बिथांमोना जातिनि खामानि मावग्राया दिनै मानो बेबायदि ससियेल मिडियायाव बिथांमोननि माखासे खोथाफ्रा दिनै रोखा रोखा ओंखारखो बिथांमोना गावसिनि माखासे खुंथायखौ 5 बोसोरनि खुंथायखौ बिथांमोना थफ्ला बुथुमनो थाखाय गावसिनि हा हु थाखा फैसा खामायनो थाखायसो बिथांमोना बेबायदि गादिखौ लादों नामा दिनै प्रमाण जाबाय रायजो राजाफ्रा दिनै स्पष्ट भिडिअनि माखासे फुटेजाव नुबाय प्रमाण जाबाय जातिनि खामानि मावग्रा नोंसोरो दाफोरखौ मिथिजोबला तारमाने बिसोरो आंखौहाय माने प्रपोजाल बानायनो थाखाय होदोंमोन प्रपोजाल बानायनो नागिरनायावहाय माने मोनसे पार्टिया आंनो एप्लिकेसन होनानैहाय आंखौ लिलांबाय फिल्डआव थांबाय आङो नायबाय नायखांनायनि उनाव आङो बिसिनि प्रपोजालखौहाय माबा एप्लिकेसनखौ एक्सेप्ट खालामबाय एप्लिकेसनखौ एक्सेप्ट खालामखांनायनि उनाव आं बिसिनो प्रपोजाल बानायनो थाखाय रेडि खालामबाय बे रेडि खालामनाय समावहाय MLA निफ्राय मोनसे पार्टी फैनानैहाय सानैसो बिसिनि दुथां माने मानसिफोर अनसुला होननाय सासे अनसुला बसुमतारि बियो माबायावहाय मावो बर' बाजारावहाय मोनसे माबायावहाय हस्पिटालाव मावो बियो ओमफ्राय बियो फैनानैहाय माने प्रपोजाल बानायनो थाखाय एप्लिकेसन होफैदोंमोन ओमफ्रायहाय दा बिसोर एप्लिकेसन होनायावहाय मोननै ग्रुप जानायावहाय मोनसे ग्रुपनिखौ आं बानायनायावहाय दा मोनसे ग्रुपआ माने MLA दा बे हाखौ होआ ओमफ्राय दा बे माबानि जाहोनावनो MLA सारा आंखौहाय बै माने मोनसे ग्रुपनि गबिन्द सारनि बे केडार्सनि माबाखौहाय मा होनना बुङो प्रपोजाल बानायनायखौहाय बन्द खालामहरदों दा बे बन्द खालामनायावहाय आङो पेन्डिं खालामनानै दोनबायमोन ओमफ्राय दा पेन्डिं खालामनानै दोननायावहाय बेयो माने माइनाव होनना बुङाया गबिन्द सारनाव थांनानैहाय आंखौहाय खोन्थाहैदों दा गबिन्द सारा आंखौहाय फन खालामबाय सार्केल अफिसार COखौबो फन खालामबाय ओमफ्राय फन खालामनायाव आं गबिन्द सारखौ बुंहरदों माने सार बेखौथ' MLA बे प्रपोजालखौ बानायनो थाखाय बन्द खालामबाय आंथ' दा बेखौ बानायनो हानाय नंला दा आं माबोरै बानायबावनो सार होननानै आं सारखौहाय अबजेक्सन खालामदोंमोन ओमफ्राय सारा बियो सासे एफा गोबाव बर' जातिनि संग्राम खालामबोनाय मानसि बिनि प्रपोजालखौहाय नोङो दोननो मोना बानायनानै हरनांगौ होननानै गबिन्द सारा आंखौ बुंहरबाय दा बे खेथ्रआव आंखौ प्रेसार हरनायनि थाखाय आं उफाय गैया गबिन्द सारनि माबाखौ लानानैहाय आङो माने प्रपोजालखौ बानायनांगौ गोनां जाबाय ओमफ्राय गबिन्द सारा बुंबायखि मा बानायना हरनांगौ COखौबो बुंहरबाय आं फिल्डआव दंमोन फिल्डआव दंनाय समाव गबिन्द सारा बुंनायखाय आङो प्रपोजालखौ बानायनानै माने बे मानसिफोरनो जाय एप्लिकेन्ट होदों माइनाव बिसिनि आखायाव आं गथायनानै होबाय दा गथायनानै होनायावहाय कम्पिउटाराव बिसोरो आपल'ड खालामखांनायनि उनावहाय
ओमफ्रायहाय बिसोरो माबा मा होनना बुङो एमएलए आ बोरै खबर मोनखो बै माखासे पिएनि दाराय सारमोनजों जगाजग खालामनायावहाय दा बेयो एमएलए आ एकदम खबर मोननानै फैनानै सार्केल अफिसारनि माने रुमावनो आंखौहाय दरजा बोखावनानै हाबनानैहाय दरजा मारि होनानै आंखौहाय बुदों आरोखि सियारजोंहाय खेबबासो आंखौ सियार गंब्रै ना गंबा थिखांदों ओमफ्रायहाय लास्टआवहाय सियारजोंहाय लास्टनि सियारा नै आंखौबो उदैयाव सौदों नै दाबो सानानै दङ एसे ओमफ्राय नैबे गोदनाजोंहाय आंखौहाय सौदों ओमफ्राय नैबे खर'आव सौदों ओमफ्राय नैबे मोखाङावहाय आंखौ नै माने सौदों आरो दा दाग जानानै दङ औ बेनो आरो आंथ' एफआइआर होबाय दा आंनोहाय न्याय नांगौ मा खारनै आंखौ बुफैखो आं जेनुइन खामानि मावदों आं रावनिबो इनाय मावाखै आङो मोनसे सरखारनि हाखौहाय बयहाबो मोन्थाय दङ एप्लिकेसन होनो थाखाय आरो ओरैहाय लेन्ड मेलाबो होगासिनो दङ लेन्ड मेलानि थाखाय पाब्लिकफ्रा जोंनाव एप्लिकेसन होफैयो जोंथ' रावबो पाब्लिकफोरखौहाय जोङो एप्लिकेसनखौ लाया माथो जों माबानो हाया नोंखौ बुनाय स्पटआव सोर दंफायोमोन आंखौ बुनाय स्पटआव सार्केल अफिसार निजे दङ सार्केल अफिसार निजे बोबथादों नाबथादों अब्लाबो मानियाखै ओरैबायदि राब जानानै सासे एमएलए बियो ओरैबायदि माने सासे दुथां माने माबा बायदि मा होनना बुङो एकदम मा होनबावनो आं बुंनो भाषायानो मोनैले आरो ओरैबायदि माने आंखौहाय सेन्टिमेन्ट लानानै फैदों आरो आंखौ एटाक खालामनो आक्रमन खालामनो थाखाय एमएलए आ थाङोबा हाया सोरनि जाथावना हायाथ' माने सरखारि हा गभ बिजिआर लेन्ड मा होननानै बुङा नोंखौ आसलते आंखौहाय माने फंनैसो बाथ्रा सोंबाय सोंनायावहाय आङो जेरै नंगौ जेरै गबिन्दमोन सारा ओरै अर्डार हरबाय बेफोरखौ खोन्थाबाय बिदि हरबाय आंथ' दा मा खालामबावनो सार आंथ' उफायहीन जाबाय दा साराबो सिअ साराबो आंखौ हरनो थिनबाय आं हरबाय आंथ' दा मा खालामबावनो होननानैहाय आं बुंबाय ओमफ्राय बिदि बुंनायावनो आंखौहाय एकदम माने ओरैबायदि माने राग जोंनानै सियार दिखांखाबाय खेबसे लागोन बुनो थाखाय औ ओमफ्रायहाय बिदिनोसै सियारजों थुज्रे खालामबाय नारबाय बिदि खालामबाय आरो सानै माने बिनि पिएफोर फैफादों पिए ओरै नारथे खालामो ओमफ्राय आंखौहाय माने एमएलए आ सौवो आरो ओरैबो सौवो गोदनाखङाव नै बेहाय गोदनाखङाव बुदों खर'आव सौदों मोखाङाव नायबो सौदों एमएलए आ बेखौ बिथा खालामनानै दिनै नोंथांमोननि अफिसखौ बन्द होनाय नुदों बिनि थाखायनो माने माखासे पाब्लिकफोरखौ खामानिनि थाखाय फैनानै आरो थांफिननांनायबो नुदों आंखौ बेबायदि एमएलए आ बुफैनायनि थाखाय आंनि स्टाफआ माने आंखौ नायनानैहाय आंखौ नङा माब्लाबा आंखौ दिनै मैयाफोर बुनानै थांबाय सोरबा स्टाफखौ बेबायदिनो बुफैबावगोन सोरबा स्टाफखौ बिदिनो एटेक खालामगोन अब्ला जों उफायहीन जोंखौ हेल्प होग्रा सोर दङ जोंखौथ' हेल्प नांगोन जोंनो मिडियानि थ्रुयै ससियेल मिडिया थ्रुयै जोंखौ हेल्प होनांगोन माबा मोनसे आयेननि बेबस्था खालामनांगोन जोंखौ जेन पाब्लिकआबो बेबायदि खालामा सासे एमएलए आनो जुदि एफा गिदिर एमएलए आनो मोनसे समस्तिनि एमएलए बिनो जुदि जों सासे सामान्य लाट मण्डलनि सायावहाय जोंखौहाय जुदि बेबायदि अयथासार खालामफैयोबा जों पाब्लिकनि खामानिखौ माबोरै मावनो बेयो सासे पाब्लिकखौ बुजायनांगौ खिन्थु जोंनि सायाव जुदि बुजियालासेनो जोंखौ जुदि एफाराब बेबायदि जोंनि सायाव एक्सन लानानै बेबायदि खामानि मावफैलाथ' जों बेखौ सैज' हाया दिनै बिनि थाखायनो माने आंनि स्टाफआ आंखौ अननानैहाय अफिसखौ बन्द खालामदों आसलते बै हाया रायजोनि दखलाव दं ना हाया रायजोनि दखलाव दं ना एक्जेक्टलि बेखौ रावबो बुंनो हाया बे बिजिआर लेन्ड गभ लेन्ड औ गोथै गारग्राबो दङ एसे खोलाजोंहाय 34 बिगा हा दङ दा जोंनि सिअ साराबो दाखालि बुंदोंमोन बेहाय डिसकास जानायाव मेडामाबो बेखौहाय नोङो फिल्डखौ मोजाङै नायदो नायनानै सोरनो बेसेबां होजाथाव जुदि बिसोरो लायोबा लाथोंसै बे माइनावमोनखौ बुंदों आरो बि एसे लायोबा लाथोंसै ओमफ्राय गोथै ससानखौहाय बिसोरनो 12 बिगा हगारनानै होनायसै होननानैहाय सार्केल अफिसारा मैयाबो बुंदों आरो दा बेफोर खोथाखौहाय माबा खालामनानै एमएलए नो नांजोबगौ होननानै बुंबाय एमएलए आ आंथ' दा मा बुंबावनो आंथ' निरायफु ओरैनो दखल हिसाबै सोर खालामबोदों जेनेबा दखल हिसाबै आं दा एक्जेक्टलि दा मेवाइमोनना बे 7 बिगानि माने बिसोरो बे दखलि खाजोना होनाय दङ ओमफ्राय दा बिसोरनि थ्रुनिफ्राय एमएलए थ्रुनिफ्राय आङोहाय माने बे दखलि खाजोना होनाय दंना गैया बेफोरखौ आंनो देखायफैयाखै आङो दिन्थिफैयाखैबो माने बिसिनि प्रप'जालाबो आंनावहाय दाखालि होफैदोंमोन बिसोर गावसोरनो लानानै थांफिनखोना माखो आं ओरैबो टेनसन आंखौ प्रेसार होनायनि थाखाय आङो माबा खालामनो हायाखिसै आरो केयार खालामनो हायाखिसै आरो आङो गावसिनि साननाय बायदि रायजो राजाफोरनि खामानिखौ मावा हसिया गावसिनि जाथि खुरमा गावसिनि गोहोखौ मावनानै लाजोबनाय खोथाफोरखौ जेब्ला रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायदों रायजो राजाफ्राबो जयन्त बसुमतारीनि खोथाफोरखौ जेब्ला आबसुनि स्पिकार बेबायदि समाव गनायदोंमोन जाथिनि मोजां खामानि मावग्रा जाथिनि मोजां खामानि मावलांगोन होननानै जेब्ला आबसु अफिसाव जेब्ला थायो बिथाङा माखासे लेथ्रा फाथ्रा ड्रेस गाननानै आबसु अफिसाव जेब्ला थायो रायजो राजाफोरजों अनजानाय माखासे आखल आखु देखायनानै जेब्ला रायजो राजाफ्रा सानबाय बिथांखौ जाथिनि खामानि मावगोन हारिनि खामानि मावलांगोन होननानै जेब्ला बिथांखौ देरहाहोबाय देरहाहोनायनि उनाव दिनै बिपिएफ
हान्जाखौ जेब्ला रायबाय सोमखारिबाय बेबायदि समाव बयबो गोसो गोरबोआव गोजोनदोंमोन हारिनि खामानि मावलांगोन जाथिनि खामानि मावलांगोन डेभेलपमेन्टनि खामानि मावलांगोन होननानै जेब्ला रायजो राजा फोथायदोंमोन दिनैनि समाव जयन्त बसुमतारिया इउपिपिएलआव थानानै प्रमद बर'नि माखासे क्लास मोननानैसो बिथाङा सोरखौबा बुग्रा जाखो दा सोरखौबा रायग्रा जाखो गुवाहाटियावबो बे बदनाम खालामनानै थांबाय मानसि बुग्रा आरो मैयानि समावबो जों नुबाय सासे बर' अफिसारखौ जेब्ला बियो बुबाय रायबाय नाथाय मैयानि समाव बे बुजाग्राया जुदि सोरबा हारसा जानायमोनब्ला सोरबा बांगाल जानायमोनबा बिथाङा मैया लखबनि आलासि जानांगौमोन जोंनि बर' मानसिखायसो बिथाङा दिनैसिमबो गावनि माखासे खुंथायखौ दिनै दादागिरि महराव दिनै बिथाङा माखासे रायजो राजाफोरनि खाथियाव माखासे उल्था उल्था डायलगसो जों होनाय नुदों ससियेल मिडियानि गेजेराव बिथांखौ थाबैनो माखासे आयेननि साजा बायदियै लखबनि आलासि खालायनांगौ आरो जोबथेसालिनि आलासि खालायनांगौ बिथांखौ थाबैनो जेरैबायदि थाखानाय माखासे डिपार्टमेन्टखौ बेबायदि गावनि गोहो 5 बोसोरनि माखासे पावारखौ लानानै सोरखौबा बुनाय सोरखौबा रायनाय सोरनिफ्राय बेबायदि स्वभाबखौ मोनखो जयन्त बसुमतारि नों लाजिनो रोङाखै सासे आबसुनि नों स्पिकार जानायनि उनाव दिनै एमएलए नि गादियाव थानाय लोगो लोगो दिनै सोरखौबा बुनो सोरखौबा रायनो बेबायदि नोंनि माखासे आखल आखुआ दिनै मा देखायदों जाथिनि खामानि मावग्राया बेबायदि नामा जयन्त बसुमतारि नोंथांनि खामानि मावनांगौआ जेब्ला नोङो मा बिबान दंमोन सनितपुरनि सिमा बारायनायनि बिबान दंमोन बेखौबो बे नागारनानै एमएलए गेलेलायबाय आरो दिनै एमएलए बिबानखौ मोननाय लोगो लोगो दिनै एमएलए देरहानाय लोगो लोगो दिनै सोरखौबा बुनाय सोरखौबा रायनाय नोंनि माखासे लाजिथावना रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय दिनै डिपार्टमेन्टआ सांग्रां जादों रायजो राजाफोरनि माखासे खोथाफोरखौ माखासे रायजो राजाफोरनि खावलायनायखौ दिनै खामानि मावनो थाखाय दिनै माखासे डिपार्टमेन्टआ माखासे खस्थ' खालायदों बेबायदि समाव सोरबा दिनै डिपार्टमेन्टखौ बुनो मोननाय डिपार्टमेन्टखौ माखासे रायनो हानाय बेबायदि पावारखौ सोरनिफ्राय मोनखो आसाम सरकारनि आसाम पुलिसखौ आं खावलायो थाबैनो जयन्त बसुमतारिखौ लखबनि आलासि खालायनांगौ जोबथेसालिनि आलासि खालायनांगौ आरो लोगोसे आं खावलायो गबिन्द बसुमतारिखौ जेरैबायदि बिथाङा जाथिनि खामानि मावनो होननानै बिथाङा समानै रायजो राजाफोरखौ अनगोन रायजो राजाफोरनि खामानिफोरखौ मावफुंगोन होननानै जेब्ला बेबायदि खामानिफोरखौ रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायदोंमोन दिनैनि जों समाव खोनानो मोनबाय फन हरनानै सोरबा अफिसारखौ सोरनोबा खामानि मावना हो सोरनोबा माबा मावना हो गासिबो दिनै बिथांमोना गावसिनि 5 बोसोरनि गेजेराव माखासे गावसिनि थफ्लाखौ बिथांमोना बुथुमनानै लानो थाखाय दिनै बेबायदि माखासे आखल देखायनाया 5 बोसोरनि थाखाय दिनै रायजो राजाफोरनि खाथियाव मा देखायखो गबिन्द बसुमतारि दिनै लाजिनो रोङा नामा नोङो सोरबा दिनै अफिसारखौ फन हरनानै सोरखौबा दिनै माखासे दिनै उमुगनि खामानि माव टेननि खामानि माव रायजो राजाफोरनि समाजनि खामानि माव बिनि दिनै सोरबा खामानि मावनो थाङोब्ला सोरबा दिनै रायजो राजाफ्रा नोंथांखौ लोगो हमनो थांबा दिनै नोङो लोगो हमा सोरखौबा रायनानै हरो नाथाय नोंथाङा दिनै माखासे हा हुनि माखासे लबि दिनै माखासे सरकारि हा थाखानायखौ दिनै नोंथाङा सोरनोबा बानायना हो सोरनोबा खामानि माव बेबायदि माखासे फन हरलायनो हानाय माखासे पावार दङब्ला बै समाव बिपिएफ हान्जाखौ मानो नोंथांमोना बखिदोंमोन मानो रायदोंमोन दिनैनि बे समाव नोंथांमोना इउपिपिएलनि गादिखौ लानानै बेबायदि सोरबा दिनै अफिसारखौ जेरैबायदि बुंहरदों सोरनोबा खामानि मावना हो न' सिङाव थानानै जुदि खामानि मावनो हायोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे उननि समाव गेदेरमा रायजो राजाफोरनि माखासे खामानि मावनो गोनां खामानिफोरखौ दिनै रोखा जाबाय बिथांमोना गावसिनि जाथि खुरमा बिथांमोना गावसिनि माखासे बिथांमोननि सापर्टारखौल' खामानि मावना रोखा जाबाय आरो दिनै जयन्त बसुमतारिया रोखा जाबाय नोंथाङा नोंथांनि जाथि खुरमानि थाखाय नोंथाङा नोंनि माखासे खुंथायनि जाय दिनै आगदाखि बिथांमोननि खामानि मावग्रा होननानै दिनै रोखा जाबाय रायजो राजाफोरनि खामानि मावग्रा नों नङा सोरबा एक्स एनडिपिफोरनि खामानि मावग्रा नों नङा नों लाजिथावना बिनि थाखायनो आं खावलायो जाय डिपार्टमेन्टखौ नोंथाङा जेरैबायदि बुनो थाखाय दिनै गोहो मोनदों सोरनिफ्राय मोनदों बिनि थाखाय नोंथाङा लाजिनो सोलों बेखौसो आं खावलायो दिनैनि समाव गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं बेखौनो फोरमायो बिथांमोना थाबैनो लखबनि आलासि खालायनांगौ बिथांमोनखौ आरो बिथांमोनखौ थाबैनो बिथांमोनखौ सासपेन्ड खालायनांगौ आरो नोंथांमोना जेरैबायदि रायजो राजाफोरनि खामानि मावनांगौ दिनै बिथांमोना न' सिङाव थानानै फनजों खामानि मावनो हानाय सोरनिबा दिनै डिपार्टमेन्टआव थांनानै दर फांथेनानै बुनो हानाय सोरनिफ्राय गोहो मोनखो नोंथांमोना जुदि पावार दंब्ला सोरबा बांगालखौ बुनानै देखाय सोरबा हारसाफोरखौ बुनानै देखाय नोंथांमोना जुदि मैया बे बुजानाय मानसिया जुदि सोरबा हारसा जानायमोनब्ला नोंथाङा मैया लखबनि आलासि जानांबायमोन आं जयन्त बसुमतारिखौ आं खावलायो बिनि थाखायनो आं खावलायो सोरबा गबिन्द बसुमतारियाबो बेबायदि सोरखौबा फन हरनानै उमुगनि खामानि माव टेननि खामानि माव बिथाङाबो बिथांनि सायाव माखासे तदन्त जानांगौ
आरो जयन्त बसुमतारीनि सायाव तदन्त जानांगौ बेखौ आंनि चेनेलनि गेजेरजों खावलायो आरो जोंनि बर' हारिनि ससियेल मिडियाफोरखौ आं खावलायो मैयानि समाव जाय बुजाग्रानि खाथियाव 6टा 7टा माखासे चेनेला थांदों बेबायदि समाव माखासे रायजो राजाफोरनि खाथियाव माखासे ससियेल मिडियायाव जों नुनो मोनाखै गुबुन गुबुन चेनेलाव जों जेरैबायदि नुनो मोननांगौमोन नुनो मोनाखै बिनि थाखाय जों दिनै माखासे रायजो राजाफ्रा मा सानो ससियेल मिडियानि मानसिया फैबा हांगौ ससियेल मिडियानि मानसिया नुजाफैबा हांगौ बेबायदि रायजो राजाफ्रा आसा खालामो मैयानि समाव जाय मानसिया बुजाग्रा बिथांनि खाथियाव माखासे चेनेलफ्रा 6टा 7टा माखासे बिथांनाव सोंनाय फिननाय खालायदों बिथांनाव माखासे भिडिअ फुटेज लादों नाथाय माखासे चेनेलफ्रा बिथांमोनजों बायजानानै बिथांमोनजों दम होजानानै माखासे दिनै ससियेल मिडियायाव बिथांमोना माखासे चेनेलाव मानो थाखाय होआखै बिनि थाखाय दिनै जों साननो गोनां माखासे चेनेलफ्रा बिथांमोनजों बायजानाया रोखा नामा रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ आसा खालामो जिखुनु जाया जेंनाफ्राव ससियेल मिडियानि मानसिफ्रा थाङोब्ला एसेबाबो मोजां मोनो एसेबाबो बिथांमोनखौ फैसि बयबो गोसो गोरबोआव हास्थायो मैयानि समाव जाय बुजाग्रा बिनि खाथियाव थांनानै माखासे भिडिअनि फुटेजखौ मानो थाखाय बर' ससियेल मिडियायाव देखायजोबनो हायाखै मोनफा मोननै चेनेलफ्रा बायजानाया रोखा जाबाय नामा बिनि थाखायनो आं खावलायो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आं बयनावबो निमाहा बियो माखासे भिडिअखौ नायलांगोन होननानै आं आसा खालामो ৰিকুৱেষ্ট হেতুৱে থাকিল যে আমাৰ অফিসত নেক্সট টাইম এটো হ'ব নালাগে হ'ব পাৰে এমএলএ তাৰ নিজৰ পাৱাৰ আছে যদি মানে এজন এমপ্লয়ি মানে কিবা মিস্টেক কৰিছে ইহঁতৰ কিবা আইন আছে মানে সাসপেন্ড কৰি দিয়ক বা ট্ৰান্সফাৰ কৰি দিয়ক আমি হেতুৱে বিচাৰো এটো কৰক আপোনাৰ নিজৰ দায়িত্বটো পালন কৰক আমাৰ ওপৰত অন ডিউটি কৰোতে কিয় মাৰিব লাগে কিয় পিটিব লাগে আমাৰ কোনো মানে ফিউচাৰ কোনো মানে কিবা নাই আৰু সেফটি নাই এটোৰ কাৰণে আমি এটোৱে মানে আপোনালোকৰ মিডিয়া থ্ৰু মানে জয়ন্তক লৈ পঠাব বিচাৰিছে মেছেজটো পঠাব বিচাৰিছে জয়ন্ত 5 বছৰ চাকৰি মানে 5 বছৰৰ কাৰণে আছে আমি কৰিছো 60 বছৰৰ কাৰণে চাকৰি কৰিছো আমি একেতে দৰমহা খোৱা নাই একেতে আহি পেলাই আমাৰ অফিসত আহি পেলাই যোন মানুহ মাৰিছে সেই মানুহজনক চৰি ক'ব লাগে হেতু আমি বিচাৰো